So hello my family, welcome खालामनाय गासैबो आंनि मोनसे new video guys finally दायो बुंनो थांबाथ' जोंनि बर' YouTuberफोरनि सायावनो बुंनो थांगोन बेसिकली मानि थाखाय बेफोर बुंनो थांगोन माने नैबे दायो बुंनो थांबाथाय जोंनि र'स्ट बानायग्राया माने र'स्टा थानांगौ जोंनि बर'फोरनि गेजेराव बिजों लोगोसे सं बानायग्राया सिंगार थानांगौ बिजों लोगोसे कमेडियान थानांगौ मुभि बानायग्रा थानांगौ सल' मुभि बानायग्रा थानांगौ इन्टारटेनमेन्ट थानांगौ आरो बिजों लोगोसे बुंनो थांबाथाय निउस मिडिया थाथारनांगौ आरो हा बेखौ आं मानि थाखाय बुंखो नोंसोर दिनै भिडिअखौ पुरा जोबनाय लास्ट नायथार माने गासैबो बुजिजोबगोन आरोना बेखौ आं माने गिदो होननानै बुंनो साना माने आंनियावबो माने गोबानो माने आंखौबो दं मोनो केस होगोन माबा माबि होगोन माबा माबि भिडिअखौ दाबो थाबैनो डिलिट खालाम बा इसोरनि कमेन्ट लिरनायानो जाबावसो माने कमेन्टआव जि लिरो बेफोरनो जाबावसो बेसिकली बुंनो थांबाथाय जोंफोरनि दं माने बिसोरो एसेबां इदिबो एख' पात्ता मोनस्लाबा बाट थेवबो माने बुंनो थांबाथाय बेफोरदि माने जों रस्टार दायो आं रस्टारना आं रस्ट बानायनानै मोजां मोनो सासे रमान्टिक सं खनग्राया माने रमान्टिक संखौ बानायनानै बिराद मोजां मोनो आरो सोरबा सासे कमेडियान बानायग्राया माने कमेडियाना कमेडि बानायना मोजां मोनो आरो सोरबा सासे हिर'आ अनलि हिर'ल' जानो मोजां मोनो आरो बेजों लोगोसे बुंनो थांबाथाय बियो माने हिर'आ अनलि मालाबाबो माने भिलेन जानो मोजां मोनो आरोना बुंनो थांबाथाय जेनेबा बे केरेक्टारा हिर'नि थाबाय नालाय बियो माने मालाबाबो माने भिलेन बा दाखु जानो मोजां मोनो आरोना बिदिनो थिग बेबायसानो दायो बुंनो थांबाथाय जोंनि बर'फोरनि गेजेराव माने इउटुबारा थानांगौ अलरेडि मानि थाखाय इउटुबार थानांगौ दायो बुंनो थांबाथाय नोंसोर खोनासंलाबानो जाबाय मोजाङैनो माने बे इउटुबारा ओरैबायदि थानांगोन माने रस्टारानोखा अनलि बेजों लोगोसे इन्टारटेनमेन्टआ अनलि इन्टारटेनमेन्टखा बियो कमेडियानखा आरो बेजों लोगोसे सासे हिर'आ माने बर'फोरनि बा हिर'आ अनलि हिर'खा बियो माने मालाबाबो माने भिलेन जानो मोजां मोना बाट थेवबो बिनि केरेक्टारा माने माबा मोनसे मोजां जानांगोन माने अब्लानिया बियो भिलेनबो जानो मोजां मोनगोन बाट दायो बुंनो थांबाथाय नोंसोर बे भिडिअखौ माने पुरा खोनासंबानो नोंसोर गासै मिथिजोबनांगोन आरोना दायो जोंनि बर'फोरनि गेजेराव खालि माने अनलि रस्टारफोरखौ माने केस होनाय माबा मोनसे होनाय बेफोरदि आरोना ओमफ्राय गावसोरनो दायखौ खामानि मावखायो माने खामानिखौ गावसोरनो दायनि खामानिखौ गावसोरनो मावखायो बाट इजों लोगोसेनो बुंनो थांबाथाय जायफोरा फैसा गोनां बा जों माने दा जोंनियाव माने फैसा गैया नालाय माने जायफोरा माने भाइरेल जाबाबो माने बिसोरनिसो माने इज्जत दोंसिनो माने जोंनिया जेबो इज्जतानो गैया आरोना जेनेबा जों रस्टारानाबो फिसा रस्टार माने जोंना फैसा गैया माने बेनिखायनो इज्जत गैया आरोना दा थिग बेबायदिनो माने बिसोरो गाज्रि खामानिखौ मावसिगोन बा बिसोरनि ससियेल मिडियायाव माने गावसोरनि गाज्रि माने रायलायनायफोरा गावसोरनि गाज्रि भइसफोरा माने ससियेल मिडियायाव फैसिगोन बाट जों रस्टारफोराथ' बेखौ नायनानै थानो हाखाया जों अलरेडि रस्टारखा जों माने बेखौ अलरेडि होखागोनानो बे ससियेल मिडियायाव जों जेखौ मोनो माने जोंथ' बेखौ डाइरेक्टयै जोंबो बानायनो होननानै जेनेबा जोंनो फन रायलायनानै बेखौ माने बेथ' गाज्रि रायलायदो जोंबोथ' बेफोरखौ माने बेफोरदिखौ माने जोंनो रायलायनानै जोंनो मालाबाबो रस्टारफोरा बेफोरदिखौ बानाया अलरेडि रस्टारफोरा बानायदि जों ससियेल मिडियायाव जि गाज्रिखौ मोनो बेखौसो बानायो बे ससियेल मिडियायाव मोनखानायखौ जों माने जोंखौनो जों बेखौ बानायबाय माने बिसोरखौ एसेबा बुजायबाय बेखौ जोंखौ होनहरसिगोन दि नोंसोर माने बे भिडिअखौ थाबैनो दान नङाबा नोंखौ दान केस होगोन बेखौ माने अलरेडि केसनि बाथ्राखौ बुंखाबाय माने बे केसखौ माने जोंनि सिगांनि गोदोर माने फार्स्टआव थांग्रोनाय बा जोंनि गोदोर 1 लाख बा 4 लाख बेफोरदिनिया माने अलरेडि बानायना थांबाय जों फिसा इउटुबार जों बेनिखायनो जों बेखौ जेबो रोङा बाट बेफोरदिया दासिमालासे सोलिबाय थानाय नङा आरोना जोंनि थाखाय माने जों रागा जोंबाथाय जोंनि थाखायबो सोलिबाय थानाय नङा जोंबो माने बेफोरदि गोदोर इउटुबारफोरनिखौल' साननानै नायबाय थाबा जोंनियाबो जाया आरो गोदोर इउटुबारफोराबो जोंखौल' माने बेफोरदि दायनिगिरि हमबाय थाबा जाया बेनिखायनो दायो बुंनो थाङोबाथ' जों फिसा इउटुबारफोराबो हाग दङ इसोरनि बुंनायनिफ्राय माने जोंनियाबो एसेबा बुंनाया जाहैयोबो जानो हागौ बाट दायो बुंनो थांबाथाय बिदिनो थिग बेबायदिनो दिनैनि भिडिअखौ नोंसोर पुरा खोनासंबाथ' नोंसोर गासै मिथिखागोन माने रावनिबो जों जेम्स सारामोननिबो माने गियानखौ लायाखै जेम्स सारामोननि गियानाबो बिराद मोजां जायो आरो बिसोरनि आब' गेमसफोरनियाबो बिराद मोजां जायो आरो जेसेबां गोदोर इउटुबारफोरनि गियाना मोजां जाखायो बाट जोंनि बुंनाया बेलेग जायो आरो आंनिया अलरेडि बांसिनानो सम इउटुबारनिफ्रायबो आंनिया अलरेडि बेलेग जाखायो माने बे बेलेगफोरा नोंथांमोन होनोबाथाय आं नोंथांमोन होननानै माने जाखाया आंना बाथ्राया रायलाय जाखाया माने नोंथांमोन बा सोरखौबा रेसपेक्ट होनाय बेफोरदि खोनाया आरोना बाट थेवबो माबा आं बांसिनानो रेसपेक्ट होयो आरोना फर एक्जाम्पल आङो दायो बुंनि जोंनि बे रस्टारफोरनि सायाव दायो बुंनो थांबाथाय रस्टारफोराबो अनलि बिसोरनि भिडिअ भाइरेलखौ माने आं केमेरा खेबनि होननानै माने केमेरा खेबनानै बेखौ रस्ट बानायनो होननानै बानाया दायो बुंनो थांबाथ' जों रस्टारफोरा माने ससियेल मिडियायाव बे भिडिअखौ मोननानैसो जों रस्टारफोरा बे भिडिअखौ अलरेडि बानायो आरो बेखौनो जोंखौ माने बेफोरखौ माने जोंनिया भिउस थांबाथाय बिसोरबो अलरेडि नुयोबाथाय जोंखौ बुंसिगोन माने बिसोरो केस होगोन होननानै ओमफ्राय बाट जोंनिथ' दाय गैया माने जों बेखौ ससियेल मिडियायाव अलरेडि मोननासो जों बेखौ माने भिडिअखौ बानायो बेजों लोगोसेनो बुंनो थाङोबाथाय जायफोर बानायजाग्रा बा जायफोरा माने भाइरेल बा गाज्रि भिडिअ जायो बिसोर माने जोंखौ माने फिसा बा गोदोर रस्टारबाबो जोंखौ माने केस होगोन बा केस होयो आरोना
बेजों लोगोसे बेखिनियानो माने जोंनि रस्टारफोरनिया आरो बेजों लोगोसे आं दा फर एग्जाम्पल दायो सिंगारफोरनि सायाव बुंनि सिंगारफोरनि सायाव बुंबाथाय सासे सिंगारा अलरेडि माने संल' खननानै मोजां मोनो माने बिसोरो दायो बुंनो थांबाथ' बेफोरदियाथ' नङा माने अलरेडि बिसोर शायरि बा माबा मोनसे बानायनानै एख' मोजां मोना माने सासे सिंगारा माने अलरेडि सं खननासो मोजां मोनो आरो बेजों लोगोसे सासे ब्लगारा माने अलरेडि माने ब्लगल' बानायनानै मोजां मोनो ब्लग बानायनानै ब्लग बानायनानै ब्लगाव इन्टारटेनमेन्ट बानायसिगोन बेजों लोगोसे सासे कमेडियाना माने सासे कमेडियान बा सासे सर्ट मुभि बानायग्राया बिसोरो सर्ट मुभि बानायनानै सोरखौबा इन्टारटेनमेन्ट खालामनायानो बिसोरनि खामानि आरो बेजों लोगोसेनो सासे हिर'आ मुभि बानायबाथाय बे मुभि बानायनायाव माने अलरेडि हिर' जानानै मोजां मोनो आरोना सोरखौबा माने बुजायनायानो बे मुभि बानायनानै बुजायनायानो बेयो माने मोनसे खामानि आरो बेजों लोगोसेनो बुंनो थाङोबाथ' जों रस्टार नालाय दा रस्टारनि सायावसो थाङो ना माने रस्टारखौ अलरेडि माने मानसिफोरा माने बांसिनानो केस बा माबा मोनसे होगोन होननानै बुङो बेफोरबायसानो माने जोंनि इउटुबारफोराथ' रस्टारबो दोङो बेजों लोगोसे बुंनो थांबाथाय जोंनि बर'फोरनि गेजेराव बुंसै आं बेलेगफोरखौ बुंलायलायला जाय रस्टार दङ सिंगार दङ कमेडियान दङ सर्ट मुभि बानायग्रा दङ आरो मुभि बानायग्रा हिर' बा फिल्म हिर'इन बेफोरदि दङ ना बिसोरबो माने गावसोरनि केरेक्टारखौ गावसोर लानानै मोजां मोनो बाट जोंनि रस्टारफोराबो जोंबो जोंनि केरेक्टारखौ लानानै जोंबो मोजां मोनो बेनिखायनो जोंखौबो माने बेफोरबायसा माने नोंसोरो दा जाथों होननासो जों बेफोरखौ बानायो माने जोंबो नोंसोरखौ बिसोरनि भिडिअखौ मोनदों र' बिसोरखौ जोङो माने रस बानायनानै बिसोरखौ गाहायाव खोलैना दोननि होननानै बानाया माने जोंनि थाखायबो नोंसोरो माने एसेबाबो गोजौआव थांनो हायो आरोथ' जोङो नोंसोरनि चेनेलखौबो अलरेडि खिन्थानानै होबावो माने बे जेनेबा ससियेल मिडियानि जेनेबा नोंसोरनि चेनेला जि दङ बेखौबो जों अलरेडि खिन्थानानै होबावगोनसो बेखौ माने चेक आउट खालामबाय थां बा नोंसोर बेयावखौ माने सार्च खालामनानै नायथां होननानै जों बेखौ अलरेडि खिन्थाहैयो बाट दाया जायो जों रस्टारफोरनि सायाव आं बेखौ अलरेडि रस्टारफोरनि थाखायल' बानायाखै बाट गोबां जोंनि बे ससियेल मिडियायाव क्रियेटारफोरखौ जों जोंनि क्रियेटारफोरखौ बा गोदोर गोदोर इउटुबारफोरानो जा फिसा फिसा इउटुबारफोरानो जा बे बाथ्राखौ जायनो खोनादों नोंसोरा एसेबाबो हायोबाथाय नोंसोर बे बाथ्राखौ माने फिसा सानाबाबो जोंथ' फिसा जोंनि ए आरो बा गेम स्ट्रिमान बा जोंनि बे एनिथिं एम जियारामान बा बिसोरनिफ्राय जों बहुत फिसाथ' आंथ' दायो बुंनो थांबाथाय स्टुडेन्टसो नोंसोरबो मिथिनानै नायबानो जाबाय जोंखौ माने बेफोरदि माने जों जा स्टुडेन्टफोराबो बेफोरदियाव दानिफ्रायनो बेफोरदियाव थांबाथ' जोंबो एसे गोजौआव लासे देना लासे उठिनो हागोन बायसा जोंबो बेफोरखौ सानो आरोना बाट जोंनि बुंनायाव बेलेग जायो नोंसोरनि बुंनायाव बेलेग जायो बेनिखायनो नोंसोरबो साननानै नायलायबानो जाबाय माने रस्टारफोरनि सायाव माने बेफोरदि सोलिबाय थायो आरोना सोरखौबा केस होगोन सोरखौबा माबा मोनसे होगोन बिदि होननानै सोलिबाय थायो बाट बुंनो थाङोबाथ' बाथ्रायाथ' बेखिनिया नङा बेसिकेलि नोंसोरबो मिथिखागौ जानांगौ जोंनि गोदोर गोदोर इउटुबारफोर आबौमोन आदामोन गासैबो मिथिखागौ जानांगौ जोंनि रायजोफोराबो मिथिखागौ जानांगौ माने रस्टारफोरखौ माने बेफोरबायदि बानायनो नागिरो आरोना जों माने जोंनिया खुला खुलि जों जिखौ मोनो जों बेखौ होखागोनानो नोंसोरबो जेनेबा रस्टार जायोबाथाय नोंसोरबो बेखौ होखागोन माने बियो जोंनि भिउसनि थाखाय नङा आरोना जोंनिया माने कन्टेन्ट थायो जों बे कन्टेन्टखौ मोनबासो जों होखागोन आरो सं बानायग्रायाबो मोनसे सं बानायनो हाबासो माने बेखौ सं बानायग्रायाबो अलरेडि होखागोन माने बेखौ नोंसोरो सिगाङाव खिन्थानानै नैबे आंनि सं फैगासिनो बा बे सङा फैगासिनो होननानै बेफोरबायदि खिन्थानानै बेखौ माने रावबो गाज्रि बा हामा मोनलायलायनानै जेबो लाब गैया आरोना आं बेखौ माने एसेबां थाब सानथाबबो बुङाखै दानि आंखौ माने दानिल' नङा गोबाङानो बुंबाय आंखौ थामलेनफोरखौ दाननो होबाय माने गासैबो गाज्रिखौसो आंबोथ' बेखौ बुंदों ना माने थामलेनखौबो गाज्रि नालाय बेखौबो होबाय आं बिनि थाखायनो आंखौसो दाननो होबायना बाट जेबो नंला दे दिनैबा बिदिनो आरोना दायो बुंनो थांबाथ' आंनि बाथ्राया जेसेबां बुङो एसेबां थांबाय थागोन जेनेबा दिनैनि भिडिअ'थ' बेखिनियानो होननाया माने आरोबाव बुङोबाथाय बुंबानो थांबाय थागोन आरो बिनि सेकेन्डखौ नांबा नोंसोर बेखौ होगोन आरोना जियानो जाया माने जाय दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन आइ हप कि नोंसोर दिनैनि भिडिअखौ एसेबा मोजां मोनो जानांगौ मोजां मोनदोंबाथ' यार मा खालामगासिनो दासिमहालागै लाइक खालामना होबानो जाबाय आरो नोंसोर लाइकखौनो खालामथाराबा आं मा खालामनो दा लाइकखौ खालामना होबानो जाबाय आरो चेनेलखौ साबसक्राइब खालामनांगौ चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलाव सेलेक्ट खालामना लाबानो जाबाय बाखि लोगो मोनगोन आंखौ मोनसे गोदान भिडिअजों लोगोसे बेखिनियावसो गुड बाय